बिलाइ जाबाय सानबा जायो। बिनिफ्राय लोगोफोर नैबे सिखिरिखौहाय मोजाङै नायनानै लादो आरोना बे सिङावहाय बिराद बुरजा दं आरोना। खनब्रै गुस्लायखांबानो बिमा जानोसै। बिमा जानानै सानबा जानानै आदारखौ सानबा जायो आरो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय आरोना। बिनिफ्राय आङो दिनै न' खाथिनि बाजैनि एम्फौ फिसिनायखौहाय दिन्थिनो नागिरदों आरोना। माने बाजैया एम्फौ फिसिनो बिराद मोजां मोनो, माने इन्दि एम्फौ। दा बाजैया देखायलांसिगोन आरोना न' सिङावहाय हाबनानै थौ ओरै देखायग्रोसै न' सिङावहाय माबायदि फिसिना दोनदों। नै नायना लादो। दा नै नायनानै लाग्रोदो लोगोफोर। फार्स्टआवहाय आं सिख्रिखौ देखायग्रोबाय। नै बेनो बिदै दैयै जाहैबाय। बिनिफ्राय नै बियो फिथोब थोबबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बिथिंजाय गोमोन मोनबाय। नै मोनोब्ला माबायदि जायो एम्फौआ गोमो गोमो जायो आरोना। बिनिफ्राय नै हायावबो गोलैबाय। औ बिमा जाहां जाहां जागासिनो दं आरोना। औ बिनिफ्राय ओरैथिंबो दंबावो आरोना। ओरै रुम मोनसेयाव दंबावो आरो। औ ओमफ्राय नैबे रुम खथासेयाव दङ आरोना। नै बहायबो बिमा जानायनि बिलाइ जाबाय। सानबा जायो जानायाव। नायनानै लादो नै लोगोफोर एम्फौआ। सोरबा सोरबा गिनो ओंखारो, ओमफ्राय सोरबा सोरबा मोजां मोनो आरोना। ओमफ्राय बाजैया बिराद माने एम्फौ फिसिनो मोजां मोनो। बेनिफ्राय नै बिलाइआबो माने गाहायावनो दंखायो आरोना, खानानै लाबोखानाय। माने बेखौहाय जाखांजोबखांनानै ओमफ्राय बिनिफ्राय बेखौ सोलायना होयोना बाजै? औ जाजोबबा गोदान होनोसै। औ बेनिफ्राय माबायदि खस्थ' मोनो? खस्थ'खौथ' बुंनांला। खस्थ' खालामबासो मोनजायो नालाय, ओंखायनो खस्थ' खालामनांगौ जायो। औ ओमफ्राय एसे एनै फाननानै फैसाफोर मोनो आरो 100 थाखा फवानि फानो। ओमफ्राय बिदिनो फिथोब फाननायावबो मोनबाय। फिथोबा 800 थाखा केजि जाहैबाय आरो। फिथोबनि एसे एम्फौनि एसे मोनबाय फाननानै। औ दे खोनाबाय दा लोगोफोर? माने बे एम्फौखौहाय फाननोबो हायो, बिनिफ्राय बिनि फिथोबखौबोहायबो फाननो हायो आरोना। नोंथांमोनहा मिथिखायो माखासेया। बिनिफ्राय नोंथांमोनहा जाय एम्फौ फिसिनो मोजां मोनो एबा दा फिसिबाय थायो, नोंथांमोनहा कमेन्ट खालामहरो आरोना माबायदि एक्सपिरियेन्स मोनो एम्फौ फिसिनानैहाय। ओमफ्राय दा आङो माने बाजैनि एम्फौ फिसिनायखौहाय देखायफैबाय आरोना। माबायदि आंबो माने बिराद मोजां मोनो आरोना। बे बाजैमोनना जोंनि न' खाथियावनोखा, जोंनि आदानि माने हिनजाव जाहैबाय आरोना। बिनिफ्राय नोंथांमोनहा जाय जानो लुबैदों, जानो मोजां मोनो, कमेन्ट खालामहर आरोना। बिनिफ्राय खाथि खालाना कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंजों। दा बाजैया मा बुङो? माने दामा बेसेबां बाजै? 100 थाखा फवा। फवासेयाव जानो गोसोबा कमेन्ट खालामहरनो हागोन। औ बेनिफ्राय खाथि खालाना ओरैनो बे गामिफोरनाबो लांफैनो हागोन आरोना। औ लांफैनो हागोन। बिनिफ्राय जेनेबा बेनि सोमोन्दै एसे खोन्थानो बाजै। बेसे गोबावजों माने जाजानाय जाहैयो? माने बेखौ फिथोब थोबनानै सानथाम थाबानो जाजाबाय आरो, गरम दिन नालाय। औ खिन्थु थान्दा दिनबा बे सानब्रै सानबा बिदिजोंसो जाजायो। औ बिनिफ्राय फिथोबालाय बेसे गोबाव? फिथोबा केजियाव 800 थाखा आरो। 800 थाखा। बिनिफ्राय लोगोफोर नैबे सिखिरिखौहाय मोजाङै नायनानै लादो आरोना। बे बिदै दैयो आरोना लोगोफोर। दा बिनि सोमोन्दै बाजैया एसे खोन्थानो नागिरदों, दे खोन्थादो बाजै। सिखिरिया आदा मासजों ओंखारो आरो सिखिरि जायो। ओमफ्राय बिदै दैयो। बिदै दैनानै आदा मास थानानै फिसा ओंखारो। फिसानिफ्राय माबा बिदैखंनि जायो आरो फिसाया। ओमफ्राय आखाइ मिजि जायो। आखाइ बिमा खनब्रै गुस्लायो आरो। ओमफ्राय खनब्रै गुस्लायखांबानो बिमा जानोसै। बिमा जानानै सानबा जानानै आदारखौ सानबा जायो आरो। ओमफ्राय गोमोन जानोसै। गोमोन जानानै फिथोब थोबनोसै। आरो फिथोबनिफ्राय आरो सिख्रि ओंखारनोसै। बिदि जायो। बिनिफ्राय लोगोफोर नैबावहाय नोंसिनि बायदिबा बेसे बुरजा एम्फौ दं दे लोगोफोर? बेसे बुरजा फिथोब दङ? खमैबो बेवहाय सेरनैसो जागोन आरोना। ओमफ्राय फिथोबाहाय फवासेफोर जागोन खोमा। बे सिङावहाय बिराद बुरजा दं आरोना।
नायना लादो लोगोफोर माबादि थोबो बिसोरो सिखिरि जाहैसिगोन आरोना उनावहाय बिदि दोनहाबबाय थायोबा बेनिफ्राय नैबे एम्फौआनो बिदि फिथोब थोबहैयो आरोना नायना लादो नै बेनिफ्राय लोगोफोर नैबेयो फिथोब जाहैबाय लागावनाय फिथोबा बेसे बुरजा लोगोफोर बस्थासेखा आरोना दा नैखौहाय बाजैया फानहरसिगोन बेवहायबा नोंथांमोननिबा बेसे बुरजा जागोन दे बेसेबां मोनथावथाव बेनिफ्राय ओरै जोंनि बाजैया बिराद आबाद लागासिनो दं माने बाजैया गोदो गोदायनिफ्रायनो फिसिबोबाय थागासिनो दं आरोना एम्फौखौहाय बिराद मोजां मोनो बाजैया बेनिफ्राय बाजै बेवहाय माने बिलाइखौहाय मा माखौ होजायो एसे खोन्थादो इन्दि बिलाइ ओमफ्राय बिमा जानानै ओंखारथारबा गाम्बारि बिलाइखौ होजायो आरो बिलाइ मोनाबा गाम्बारिखौ होयो गाम्बारिजोंनो मोजां ओंखारो होमबाबो रसा एसे माबा जायो आरो जुदा जायो बिलाइ जानानै माबानाया गोथाव जायो गाम्बारिना एसे थावा दा खोनाबाय लोगोफोर माने गाम्बारि बिलाइखौ होयोबा बारा थावानो इन्दि बिलाइखौ होयोब्ला जानो मोजां जायो आरोना गोथाव जायो नङा बाजै गोथाव जायो बिनिफ्राय लोगोफोर नैबे इन्दि बिलाइखौहाय माने नोङो न'आवनो थाखायाबा बा खाथियाव थाखायाब्ला बिराद दिगदार जायो आरोना माने नागिरनो मानो दिगदार जायो माने बेखौहाय माने एम्फौनो माने थाब थाब होनो मोनबाय थानांगौ आरोना बिसोरबो जानानै थाब थाब फोजोबबाय थायो सोलायना होबाय थानो मोननांगौ नङाब्ला एम्फौआ मोजां जाया देरा नोंथांमोनहा बे माने इन्दि एम्फौखौ फिसियोबा ना बिराद माने मा होनो थाल लानांगौ माने जानला मोनला एम्फौ एनला गोनां जायगायावहाय दोननो हाया आरोना बिदिनो मोस्रोम खोजिमा गोनाङावहाय दोननो हाया मानो होननानै बुङोब्ला मोस्रोम खोजिमाया अरथारो आरोना लोगोफोर माने अरथारोब्ला नोंहा लस जागोन आरोना ओंखायनो बिराद साबधानै माने बिराद आबाद लानांगौ आरोना दा नैबे बाजैयाहाय माने न' सिङावनो दोनदों आरोना बेवहाय जेबो एम्फौ गैया लोगोफोर जेबो हाबफैनो हाया नायना लादो नै लोगोफोर जेबो गैया आरोना खोजिमा थाबाथाय मोस्रोम थाबाथाय सेसखा लोगोफोर नैबे सिखिरिया माने एम्फौ बिमा जाहैबाय माने बेवहाय माने जो जोला थायो आरोना दा बेवहाय जो जोला मानैजोंहाय हायना नांलायलायनानै बिदै दैयो आरोना जोआ बिनिफ्राय लासैनो एम्फौ जालाङो आरो बिनिफ्राय एम्फौआ नैबेबायदि लासै लासै नोङो आदार होबाय थायै थायै बेबायदि फेदेरहैनो हायो आरोना बिनिफ्राय नोरै बेबायदि फिथोब थोबहैबाय लोगोफोर दा नै मेन बुस्थुआ नैबेनो जाहैबाय लोगोफोर नैबे सिखिरियानो बिदै दैखांनानै बेनिफ्राय बिदिनो एसे गोबाव थानानै थैलाङो आरोना माने बुरजा दंमोननो बे सिखिरियाहाय बिरलांजोबदों होनदों नामा बाजै जो जोआल' थालांनाय बायदि जाहैबाय आरोना जोलाया उरायलाङो आरोना आंबो मोजाङै मिथियामोन लोगोफोर दिनै बाजैया मोजाङै खोन्थाबाय आरोना माने आंनावबो बिदिनि बारा एक्सपिरियेन्स गैया नालाय माने न' खाथिफ्राव बाजैयानो होनजायो माखासेफ्रा बिदिनो गोबावजों मावो ओमफ्राय द्रप थाथ'यो बिदि आरोना दा बाजैया माने बे एम्फौआ मानसावनो हायैनि जेरावबो थांनो हायैनि माने मुसारि खोंना दोनबाय आरोना नङाब्ला नोङो ओरै खोरखिजों गलांलाबायनो हागौ ना मानखोला लांनो हागौ बिनि थाखायनो दाउफ्राबो जालाबायोना बाजै मोनोब्ला जायो दाउफ्रा खेबथारो बै दस्रा दाउफ्राबो माने दाउथिन बायदिसिनाफ्राबो फैलानानै खेबखोलानानै लांनो हागौना लोगोफोर लागाव नै थाइजौआ बेसेबा गिदिर गिदिर आरोना नै नायना लादो लोगोफोर बाजै मोनावहाय नै ओमफ्राय बिनिफ्राय बिफांखौहाय नायना लादो नै लोगोफोर बैनो बिफाङा एखेयानो होनजायोना ओमफ्राय बाजैया आंनो थाइसे हरनो नागिरदों आरोना थाइसे जाहैनोसै माने गोथांसो आङो देरसिनखौ हरनो नागिरबाय नै बाजैया माबायदि जाहैनायनोसै गोदै ना गोखै ना गोफा एसे फोमोननानै जाहैनांगोन बे गोथांसो नालाय लोगोफोर दा लोगोफोर नोंथांमोनहा एम्फौ फिसिनायखौहाय नुनानै माबादि मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामहर आरो ना बिनिफ्राय लोगोफोर बाजैनि नामैहाय माने बयबो मोनफा मोनफा लाइक खालामो आरोना माने दा बाजैया उनावहायबो
माने बिदिनो एम्फौ फिसिलांबाय थागोन आरोना माने बाजैया बिराद एम्फौ फिसिनो मोजां मोनखायो दा नोंथांमोनहा गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबसक्राइब खालामनानै लादो बेबायदिनो इन्टारेस्ट बा मोजां भिडिअ नुनो थाखाय जेनेबा इयुनावहाय आरोना दा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै थेंक इउ फर वाचिं बाय